गिबिसिनथारावनो सासेल' बासायगिरि फोरबु जिसु ख्रीष्टखौ बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबायहोदों, मानोना इसोरा बे समखौ होनायनि थाखाय। आरो नैथियाव जायफ्रा बे आंनि भिडिअखौ नायलांगोन नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। भिडिअआव गोबांथार बाथ्राफोर बुंनो सानाखै जाहाथे भिडिअआ गोलाव जाया। दिनै जों बे भिडिअआव थैना थांनायनि उनाव सोर सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बेनि सायाव जोङो रायलायगोन एबा सावरायलांगोन। थैनायनि उनाव सोर सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बेखौ बाइबेलावनो रोखायै लिरनानै दोनखादों। नाथाय जों माखासे समाव बेफोर बाइबेल सिरिखौ नायनो थाखाय बावलाङो एबा नायनो थाखाय जोङो बे बाइबेल सिरिफोराव जोंनि गोसोफ्रा थांनाङा। बेनिखायनो आङो दिनै गोसोखांहोनो लुबैदों बयखौबो जे जोङो बबे खामानिखौ मावोब्ला जोङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। गोबाङानो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गोबाङानो बेबायदि साननो हागौ, गावनि गोसो बादियैसो बुंलाबायदोंदां एबा गावसो बानायनानै बुंलाबायदोंदां बेबायदि साननो हागौ। नाथाय बेबायदि नङा। दिनैसिम आं गासैबो भिडिअआवहाय जे बाथ्राफोरखौ बुंबोदों बेफोर गासैबो बाइबेल सिरिनिफ्रायसो, बाइबेलाव जेखौ होनाय दं बेफोरखौसो लानानै आङो बुंदों। दिनैबो आङो बाइबेलनि बाथ्राफोरखौसो बुंलांगोन। आरो नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जायाबादि आङो बाइबेल सिरिफोरखौबो खिन्थानानै होलांगोन। आरो स्क्रिनावहाय आङो बाइबेल एप्सनिफ्राय आङो माखासे बाथ्राफोरखौहाय आङो स्क्रिनावहाय दिन्थिनानै होलांगोन। बे बाइबेल एप्सनिफ्राय आङो स्क्रिनाव होलांनाय माखासे सिरिफोरा बाथ्राफ्रा सोदोबफ्रा एसे आलादा जानो हागौ, नाथाय ओंथिया एखेयानो। नोंथांमोना जे बाइबेलखौ फरायदों आरो आंनि स्क्रिनाव जेखौ होलांदों, बे भिडिअनि स्क्रिनाव जेखौ होलांदों बेजों ओंथिया एखेयानो, नाथाय बाथ्राया आलादाबो जानो हागौ आरो माखासे बाथ्राफ्रा गोरोबनोबो हागौ। जिखि जाया बबेबा बाथ्राफ्रा आलादाब्लाबो दस्राब्लाबो नाथाय ओंथिया एखेयानो। फैयो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायलांनोसै। गिबियावनो गोथार बाइबेलनि 1 करिन्थिया 6:9 सारिसिमखौ जों फरायनानै लाग्रोगोन। दाय मावग्राफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै नोंसोर मिथिया नामा? थगायजानो नाङा। हाबा खालामालासे जिनाहारि खालामग्राफोर, मोदाय खुलुमग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, हौवा मोदोम फानग्राफोर, हौवाजों हौवा आथोन गेलेग्राफोर। 10 सारियाव बुंदों सिखावफोर, बांसिन मोननो लुबैग्राफोर, फेग्राफोर, निन्दिग्राफोर आरो सेग्राफोरनि रावबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा। जाय खामानिफोरखौ मावोब्ला सोरगो रायजोआव हाबनो हाया, बै बाथ्राफोरा गोथार बाइबेलाव रोखायै लिरनानै दोनजाखादों। दा जों 1 करिन्थिया 6:9 सारियाव रोखायै नुनो हादोंदि, जोङो बेयाव नायोब्ला नुनो हायोदि दाय मावग्राफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा होननानै नोंसोर मिथिया नामा? थगायजानो नाङा। मा होनदों गिबियाव? हाबा खालामालासे जिनाहारि खालामग्राफोर। जाय मानसिया हाबा जायागारा जिनाहारि खालामो। आरो नैथियाव बुंदों जिनाहारि खालामग्राफोर आरो हौवा मोदोम फानग्राफोर आरो हौवाजों हौवा आथोन गेलेग्राफोर। आरो बेवहाय नामदों सिखावफोर होननानै बुंदों। सिखाव, जाया दिनै गुबुननि मुवा बेसाद खावो। बांसिन मोननो लुबैग्राफोर, थोनानैबो थोयिबादि बांसिननिफ्राय बांसिन लबिया ना मा होनोमोन बिदिखौहाय, बेबायदि आरो। बिनि उनावहाय फेग्राफोर जायफ्रा बेबायदिनो फेग्रा मुवा बाहायो, जानाय लोंनाय ना बेजोंहाय फेयो। आरो बिनि उनाव होनदों निन्दिग्राफोर आरो बेखौहाय बांसावग्राफोर ना बेबायदि आरो। जों जे बाइबेलखौ लानानै जोङो अल्ड टेस्टामेन्ट आरो निउ टेस्टामेन्ट ज' मोनसे गिदिर बाइबेल दंना, बेवहाय बांसावग्राफोर होनदों आरो। नाथाय बेवहाय मा बुंदों? निन्दिग्राफोर होननानै बुंदों आरो। दानिया बिनि उनावहाय आरो सेग्राफोरनि नामदों सेग्राफोर। दा बेवहाय सेनाय होननानै बुङोब्ला जोंहा गोबां रोखोमनि बाथ्राफोर फैयो बेवहाय। बेबायदिनो सोरनिबा दोहोन दौलद सेनाय, बेबायदिनो सोरनिबा हा हु सेनाय, धोन सम्पति सेनाय, बेयाव गोबां बाथ्राफोर फैयो आरोना। बेवहाय सेग्राफोरनि रावबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा। दा जोङो बेयाव रोखायै नुखाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो सांग्रां जानानै थागोन
जाहाथे बे खामानिफोरखौ मावा। जुदि बे खामानिफोरखौ मिथिया हसिया मावदोंब्ला आरो सोरबाया बेफोर खामानिखौ मिथिखानानैबो मावदोंब्ला बेबादि मानसिफोरनि जिउआ सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। आरो जोंनि जिउआ सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला जोंनि थाखाय बेसेबां दुखु गोनां जागोन। आरो जोंनि जिउआ बबेयाव सैनांगोन आरो जोंनि जिउआ बबेयाव थानांगोन जों बेखौ बयबो मोजाङैनो जोङो मिन्थिखागौ। बेनिखायनो आङो बे समावहाय साफ्रोमखौबो खावलायहरनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों बे खामानिफोरखौ माब्लाबाबो दामावथार, नङाब्ला नोंनि जिउआ सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। बे बुंनाय बाथ्राया आंनि गोसोनिफ्राय नङा बा आं बानायनानै बुंनाय नङा। बे जाहैबाय गोथार बाइबेलावनो रोखा रोखायै लिरनानै दोनजाखानाय 1 करिन्थियानि 6:9-10 सारिसिमावहाय फरायोब्ला रोखायै नोंथांमोनाबो मोननो हागोन। बे समाव आरोबाव जों गुबुन बाइबेल सिरिफोरखौ जों नायनानै लाबावगोन जाय खामानिफोरखौ जोङो मावोब्ला सोरगो रायजोआव जों हाबनो हानाय नङा। बेफोरखौ गोथार बाइबेलाव रोखायै लिरनानै दोनखादों। बे समाव गालातिया 5:19-21 सारिसिमखौ जोङो मोजाङैनो जोङो फरायनानै लागोन। बेवहाय ओरैबायदि बुंदों, दा मोदोमनि मावनायफ्रा रोखा, जिनाहारि खालामनाय, गोथारथाय गैयै, लांसुनिया जानाय, मुसुखा खुलुमनाय, मोन्थोर रायनाय, बिसारु जानाय, दाङाबाजि, मोनसा मोननाय, राग जोंनाय, नांलायनाय, गोरोबलायै, हानजाफ्राव गावस्रालायनाय, मेगन सानाय, फेग्लिनाय, लोंग्लुंनाय आरो बेफोरबायदि गुबुन मुवाफोर जेरै आं सिगाङाव साग्रिद खालामदोंमोन, दा आं नोंसोरखौ साग्रिद खालामबावो। जाय बेफोरबादि खालामो बिसोर इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा। दा बे बाइबेल सिरिया जोंनो रोखायै फोरमायदों दि जाय खामानिफोरखौ जोङो मावोब्ला जोङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। मानोना बे बाइबेल सिरिनि जोबथा बाइबेल सिरियाव बेबायदि बुंखादों, बिसोर इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा बेबायदि होननानै बुंखादों। दा बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ साबसिनै बुजिनो थाखाय आं हानायमानि एसे बुजायना होनो नाजागोन। गिबियावहायबो बुंदों जे जिनाहारि खालामनाय होननानै बुंदों आरो नैथियाव बुंदों गोथारथाय गैयै। बेनि ओंथिया जाहैबाय गोजों नङि जानाय। जोङो जेब्लाबो जोङो इसोरखौ खुलुमनायनि गेजेरै जोङो गोथारै जोङो थानो नांगौ। पापनिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ। नाथाय बेवहाय जेब्ला नोंनि जिउआव बा नोंनि मोदोम आरो नोंनि जिउआ गोथारथाय गैया जायो, बेबायदि मानसियाबो सोरगो रायजोआव हाबनो हाया होननानै बुंदों। लांसुनिया जानाय आरो लांसुनिया जानाय होननानै बुंदों दै, लांसुनिया जानाय। बिनि उनावहाय मा होननानै बुंदों बेवहाय? मुसुखा खुलुमनाय एबा मुर्ति खुलुमनाय, बे एखेयानो थाङो। बिनि उनावहाय मोन्थोर रायनाय। बिनि उनावहाय मा जादों? बिसारु जानायफोर दै, जायहा बेबायदिनो बिसारु जायो, गुबुनजों बिसारु जायो बा बिसारु जालायलायो। आरो बिनि उनाव दाङाबाजि ना, बिसारु जानाय, दाङाबाजि। दानिया मोनसा मोननाय होननानै बुंदों। मोनसा मोननाय, गुबुनखौ बेबायदिनो हिंसा खालामनाय आरो हिंसा खालामनाय। सोरबा जुदि हिंसा खालामदोंब्ला, नों खालामाखैब्ला नोंहा बेवहाय दाय गैया, खिन्थु सोरबाया नोंखौ खालामदोंब्ला बा नों सोरखौबा खालामदोंब्ला, राग जोंनाय नामदों। राग जोंनाय, सोरबाया नोंखौ राग जोंदोंब्ला, नाथाय नों राग जोङाखैब्ला नङा, नाथाय सोरबाया नोंखौ राग जोंदोंब्ला बेबायदि आरो नाङा फाङा। ओमफ्राय बुंदों नांलायनाय, सोरबाया नोंजों नांलायदोंब्ला नाथाय नों नांलायाखैब्ला, एबा नोङो सोरजोंबा नांलायदोंब्ला गोरोबलायै। दिनैहाय नों गोरोबदों नाथाय सोरबायासो नोंजों गोरोबाखै, एबा सोरबाया नोंजों गोरोबदों नाथाय नोंसो गोरोबाखै ना, बेबायदि आरो हानजाफ्राव गावस्रालायनाय। बेबायदिनो जाय मानसिया गावस्रा होयो बा गावस्रायो, बेबायदि गावस्रा होग्रा ना, बेखौ बुंदों। मेगन साग्रा मालायखौहाय ना, बेयाव बुंदों। बिनि उनाव फेग्लिनाय, जायहा बेबायदिनो जानाय लोंनायजों फेग्लुंनाय ना, लोंग्लुंनाय, जौ बायदिसिना बेबायदिनो लोंग्लुंनाय आरो बेफोरबायदि गुबुन मुवाफोर नामदों। जेरै आं सिगाङाव साग्रिद खालामदोंमोन,
दा आं नोंसोरखौ साग्रिद खालामबावो जाय बेफोरबायदि खालामो बिसोर इसोरनि रायजोखौ आवग्रिनाय नङा। बेखौहाय बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ बुजिसिननो थाखाय बेबायदिनो बे बाइबेल सिरिफोरखौ फराय आरो बेबायदिनो ओंथिखौ बुजिनो नाजा। फराय आरो बुजिनो नाजा, फराय आरो बुजिनो नाजा। बे सोदोबथि ओंथिफ्रा मा बुंदों बेखौहाय बेनि सोदोबफ्रा बाथ्रानि सोदोबफ्रा मा बुंदों, मा ओंथि बुजायदों बेफोरखौहाय बुजिनो नाजा। बिनि उनावहाय भिडिअ'आ गोलाव जागोनखाय आङो गोबांथार बेवहाय जावले बुंबाय थानो सानाखै बा गोलाव बुंनो सानाखै। आरोबाव आङो बे समावहाय गुबुन बाइबेल सिरिफोरखौ फरायनो हास्थायदों। बे समाव आङो गोथार बाइबेलाव लिरनानै दोनखाजानाय नुजाहोजानायनि 24 बालाब 8 सिरिखौ आङो फरायनो हास्थायदों। बेयाव ओरैबायदि लिरनाय जादों, नाथाय गिख'फोर, फोथायैफोर, बादुवा जानायफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, जादुगिरिफोर, मुसुखा खुलुमग्राफोर आरो गासैबो थगायग्राफोरनि जायगाया अर आरो गन्धकजों खामग्रा बिलो जागोन, जेयानो नैथि थैनाय। दा आं बे बाइबेल सिरिनि बाथ्राफोरखौ हानायमानि बुजायनानै खोन्थालांनो नाजागोन। नाथाय गिख'फोर होननानै बुंदों। जोंहा गोथां इसोर आरो सैथो इसोर थानायनि उनावबो गोबाङानो बे संसारनि मानसिफोरखौ लानानै, गोबाङानो बे संसारनि जाथायफोरखौ लानानैहाय संसारनि मानसिफोरखौ गिनाय फैयो, गिख' ना, बेबायदिनो आवगायलांनो थाखाय इसोरखौ फोथायनो थाखाय गियो ना, थांना थानो थाखाय बुहुमाव गियो। इसोर दङावबो, गोथां इसोर दङावबो बिसोरबायदिखौ बुंदों दै। फोथायैफोर ना, जाया इसोर, गोथां इसोरखौ फोथाया, गोथां इसोरनि बाथ्राखौ फोथाया ना, बेबायदि आरो बादुवा जानायफोर ना, आरो मानसि सिथारग्राफोर होननानै बुंदों। मार्डार खालामग्रा ना, मानसि बुथारग्रा, मानसि सिथारग्राखौ बुंदों। जिनाहारि खालामग्राफोर, बेखौथ' जों सिगाङावबो मोनबोखाबाय। जादुगिरिफोर, जाया बेबायदिनो जादु दिन्थियो, जादु दिन्थिगिरिफोर बेखौ बुंदों। मुसुखा खुलुमग्राफोर, मुर्थि खुलुमग्रा बा मुसुखा खुलुमग्राफोर आरो गासैबो थगायग्रा, नै जायफ्रा थगायो ना, थगायनाय ना, गोबाङानो बे बुहुमावहाय मा दङ, थगायग्राफोर दङ आरो नंगौनि सायाव नंखाय बुङो, नंखायखौनो नंगौ बुङो, नंगौआखौनो नंखाय बुङो ना, थगायग्राफोर दङ आरो बिसोरो थगायनायखौ मा जादों, इजि लादों आरो जेबो नङा बायदि लादों, जेबो अजा नङा बायदि लादों। नाथाय बिदि मा सोरगो रायजोआव हाबनो हाया, बिसोर बेखौ मिथियाखै आरो गासैबो थगायग्राफोरनि जायगाया मा जागोननो, अरसो होनखाबाय नै, आरो गन्धकजों खामग्रा बिलो जागोन, जेयानो नैथि थैनाय। दा गोबाङानो सानगोनलाय बेयो माब्रै नैथि थैनायनि बाथ्रा जाखो, बा मा जादों बे नैथि थैनायनि ओंथिया साननो हागौ। जोङो मोदोमाव थैनायखौहाय मा जायो, फार्स्ट थैनाय होननानै बुङो। नैथि थैनाय मानि जोंनि जिउआनो नोरोगाव थैहैनाय, अरायनि थाखाय थैनांनाय, खिन्थु नोरोगनिथ' जोबमाना बुंदों। दा बेनिखायनो गिख'फोर, फोथायैफोर, बादुवा जानायफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, जादुगिरिफोर, मुसुखा खुलुमग्राफोर आरो गासैबो थगायग्राफोरनि जायगाया अर आरो गन्धकजों खामग्रा बिलो जागोन, जेयानो नैथि थैनाय होननानै बुंदों। आं मिथिगौ भिडिअ'आ जोबोद गोलाव जाबाय। असेनो बुंगोन भिडिअ'आ जोबोद गोलाव जागोन आरो बेबायदिनो आपल'ड खालामनायाव गोबांथार प्रब्लेम जायो भिडिअ'आ जोबोद गोलावब्ला। बेनिखायनो आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जायफ्रा बे भिडिअ'खौ नायदों बिथांमोना गोबां सोलोंनो हादों होननानै आं बेखौनो आं आसा लाखियो आरो आं बेखौहाय आसा खालामो। आरो जोंनि गोथां इसोरा बे भिडिअ' बानायनाय समाव आरो बाथ्रा बुंनायफोराव जोंजों लोगोसे थाबाय, आङो बेखौबो फोथायदों। बेनिखायनो जायफ्रा बे भिडिअ'खौ नायबाय बिसोरो एसेब्लाबो सोलोंनो हाबाय। नाथाय जायफ्रा बे भिडिअ'खौ नायाखै बिथांमोना गोबां बाथ्राफोरखौहाय मिसिं खालामदों बा खोमानाय बायदि जादों होननानै आं सानो। आरोबाव बेबायदिनो जोङो इयुननि समफ्रावहाय जोङो बेबायदिनो इसोरनि रावखौ सावरायफिनबावगोन। नाथाय देग्लायनि बोसोर आरो फैगोन बोसोराव आंनि थाखाय गोबां बेस्थ' आरो गोबांथार आङो बेबायदिनो माखासे खामानिफ्रावहाय बिजि दङ। भिडिअ'खौ होनो हायाब्लाबो देग्लायनि बोसोर आरो फैगोन बोसोरावहाय आङो भिडिअ'खौ होनो हायाब्लाबो 2024-2025आव आङो बेबायदिनो 2026निफ्राय आङो भिडिअ'खौ होनो नाजागोन। बुहुमाव इसोरा आंखौ दोनबाय थायोब्ला एबा बे बुहुमखौ इसोरा दोनबाय थायोब्ला आङो 2026निफ्राय आङो भिडिअ'खौ
हानायमानि कन्टिनिउ खालामनो नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो आंनि थाखाय आर'ज खालाम, आंबो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामो, बयनिबो थाखाय आर'ज खालामो, जाहाथे जों बयबो रंजा खुसियै जोङो इसोरखौ बाख्नायनो मोनो आरो जों थैना थांनायनि उनाव जोङो रंजा खुसियै इसोरजों लोगोसे आलो गोजोन सोरगो रायजोआव, इसोरनि रायजोआव जोङो थानानै इसोरजों लोगोसे खामिफानो मोननाय बादि जोंनि जिउआ जाहाथे गिथावथाव बै खामग्लिनाय जोंब्लावनाय नोरोगनि अरावहाय जों जाहाथे थाहैनो गोनां जाया आरो जों सैहैनो गोनां जाया। बेनिखायनो फै जोङो बुहुमाव थासान्दि समावनो, जोङो बुहुमाव थानाय समावनो बिनि रायजोखौ जोङो नागिरनि, जोङो जेसे हायो एसे जोङो सोलोंलायनि। फै नोंनि रोङिखौहाय आं फोरोंनि, एबा आं रोङिखौ फै आं नोंजों सोलोंजानि। बेबायदियै जोङो थुलुंगाज्लायनानै जोङो इसोरनि रायजोआव फै जों आवगायलांनि, फै जोङो अनज्लायलायनि। जोङो बेबायदिनो बे भिडिअनि गेजेरजों आं गोबांथार बाथ्राखौ आङो बुंनो सानाखै। नोंथांमोना बे भिडिअआवहाय जायफोर बाथ्राखौ खोनाबाय, जे जाय खामानिफोरखौ मावब्लानो जों सोरगोआव हाबनो हाया, दिनै बे बाथ्राफोरखौहाय बेबायदिनो बे इसोरनि बाइबेलाव होखानाय बाथ्राफोरखौ, बोसोनफोरखौ नोंथांमोना खेला दाखालाम एबा बेफोरखौ इजि दाला, ओरैनो बुंदों बेफोरबायदि दासान। नाथाय बेफोरो नंथारगौ आरो नंगुबैगौ। दिनै जोङो बेफोर बोसोनफोरखौ जोङो जुदि मानियाब्ला, जोङो बेफोर बोसोनखौ बारनानै जोङो जुदि थाबायोब्ला, इसोरा जोंनि खाथियाव माब्लाबाबो फैया, जोंनिफ्राय गोजानसिनसो जागोन आरो जोङो गमामायैनो थैनायनि उनाव बै जोंब्लावनाय नोरोग रायजोआवसो जोङो थाहैनो गोनां जागोन। नाथाय जों जुदि नोरोगाव थांबायब्ला नोंखौ इसोरा माब्लाबाबो बासायनाय आरो लायफिनबावनाय गैलिया आरो रावबो मानसियाबो नोंखौ बै नोरोगनिफ्राय बासायनो हाया। बेनिखायनो जोङो बे जिउ थासान्दि, गोथाङै थासान्दि समावनो फोरबुनि बिथोन बादि जोङो गोथों लामाजों जोङो आवगायलांनांगौ, फोरबुनि बिथोन बायदि गोथों लामाजों जोङो थाबायनांगौ। बाइबेलनि बाथ्राफोरा जोबोद गोबांथार आरो जोबोद गुवार। दिनै जोङो बाइबेलनि बाथ्राफोरखौ जोङो मानिजोबनो हायोब्लासो, ए टु जेड जोङो फालिजोबनो हायोब्लासो सोरगो रायजोआव जों हाबनो हागोन। नाथाय बाइबेलनि बबेबा बोसोनखौ मानिनानै, बबेबा बोसोनखौ फालिनानै, बबेबा बोसोनखौ मानियालासिनो थानानै, बबेबा बोसोनखौ फालिनानै, बबेबा बोसोनखौ मानियालासिनो थानानै सोरगो रायजोआव हाबगोन दासान। जायानो बाइबेलनि बोसोनखौ जाय मानसिफ्रा गासैबो बाइबेलनि हुकुमफोरखौ मानिजोबनानै गोथों लामाजों थाबायगोन फोरबुनि बिथोन बायदि, बे मानसियासो सोरगो रायजोआव हाबगोन। नाथाय खावसेखौ मानियो, खावसेखौ मानिया, बेफोरबायदि मानसिया सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। बेनिखायनो फै जोङो बाइबेलनि गासैबो थाखोमानाय गोनांथार बिसयफोरखौबो जों नायनि आरो जोङो बाइबेलनि मिथिखानाय बाथ्राफोरखौबो जोङो सोलोंनानै थानि आरो जोङो जेसेबांखि गोरा जाया मानो, जोङो बे संसाराव जोंनि हान्थिनाय लामायाव, जोंनि सैथो जिउ खुंनायाव फोरबुनि मुंखौ जोङो सिगाङाव दोननानै, फोरबुनि बिथोन बायदि गोथों लामाजों जों थाबायनानै जोङो आवगायलांनि। अब्लानो फोरबुआ जोंखौ सहाय खालामगोन। जोंनि खस्थ' खालामनायफोरखौ नुनानै जायानो बेबायदिनो गुसेब लामाजों थाबायो, इसोरनि लामाजों थाबायो, बिसोरो खस्थ' मोनसिनो संसाराव। नाथाय जाया गुवार लामाजों थाबायो, बेबायदिनो नोरोगनि हल गल गुवार लामाजों थाबायो, बिसोरनि थांना थानायफोरा आरो हान्थिनायफोरा जोबोद इजि जायो। बेनिखायनो फै जोङो फोरबुनि बिथोन बायदि गोथों लामाजों, गुसेब लामाजों हान्थिलांनि। अब्लानो इसोरा जोंखौबो सहाय होगोन आरो जों सानसे बेलासे जोंनि फोथायनाया देरलांगोन आरो जोङो जिउमायावहाय बेबायदिनो गोख्रों जानो हागोन। बेनिखायनो आङो भिडिअआव गोलावथार बुंनो हास्थायाखिसै। बै बाथ्राफोरखौ, बै बोसोनफोरखौ नोंथांमोन बयबो बेबायदिनो मानिगोन आरो बेबायदिनो गोसोआव लाखिगोन होननानै आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।